guys, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। तो हाबानि मण्डप साजायनो थांनो नागिरदों। दै बारनानै। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। माबायदि जों मण्डप साजायगोन बेयाव आं भिडिअ देखायगोन लोगोफोर। तो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लोगोफोर लाइक कमेन्ट सब्सक्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो। तो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर जोङो दोनस्रि दलं मोनबाय। जोंना ड्राइभारा सालायगासिनो। अ माय गड गिनायबो मोनलायलाङो होननायसो। खिन्थु आङो गिदिर ड्राइभार नङा। अरिजिनेल ड्राइभार सालायदों दिनै। लोगोफोर दाखालि बावैसो एक्सिडेन्ट जानाय आं गोलैनाय जायगाया नैबेनोमोन लोगोफोर नायदो। बे टार्निंआवनो गोलैदों जोङो। स्पिडा सेरौ बा नैबेनोमोन नैबे गाहायथिं दुब्लिबारियाव गोलैलांदों इथिंजाय। नैबेजों ओरै थांदों। नै बिथिं ओरै मानख्लायलांदों लोगोफोर नाय। नै लोगोफोर जों फाइनालि मोनफैबाय। तो हाबाया लोगोफोर जोंनि लकेलनि टेन्ट हाउस मालिकनि फिसालानि जादों। कमल टेन्ट हाउस होननानै नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ। कमल टेन्ट हाउसखौ नोंथांमोना सिनायखायो जानांगौ एकदम बिसोरनि फिसालानि हाबा। नै मोनफैबाय जोङो। हाबलांगासिनो दायो। मोजाङै ना? फाइनालि वी आर इन होननायसो। ओइ हामालै। गारिखौ सोबोबाय जोङो। रावबो मोनसा मोननो नांला होननायसो। फाइनालि वी आर इन। नै जोंना पार्टनार्सफोरा। नै लोगोफोर मण्डपा जायैनि सिगां बेबायदि नुयो। हारा गोजा जाना दंथ'यो दायो बेखौनो जों दा साजायनांगौ। नै खामानि फिसा फिसा सोलिगासिनो बेनिनो मण्डपनिनो। नै स्टार्टेड जाबाय साजायनाया। नै मण्डपनि मेन हेडआ नैबेनो बिथाङा। नैबेबायदि डिजाइन साजायनो होग्राया नै ओमफ्राय जों दा बानायफैबाय बेखौ नै। रोङाखै जोङो नायनानै। बेबायदि नै गाइस अलमस्ट बानायजेनबाय बिबार लगायजेनबाय। नै एक्टिभ मामोनलाय एक्टिभ मेम्बार ना वर्कार्स मोनलाय? एक्टिभ मेम्बार।